सोरबा बिदि लिरना दोनोलै जायाफ्रामा एफा गाज्रि भाषाजों एफा मानसि थाबायलाङो बिमा बिफा बिब' बिनानाव नुब्ला मा सानांगौ जाखो लासिं सिंनो बिदि लिरना दोनो सोरबा मान गैया सनमान गैया दारमासिथिनि बिखौनो पाब्लिक प्लेसाव बयबो नुसारलायनाय मा खि मोनजानो गायना दोननांगौ बिखौ जायाफ्रामा साला सनमान गैया मान गैया दारमासिनि बुखुनांगौ बिखौ salah nोंसिनाव मान सनमान गैयाबानो आंनाव गैया नामा मा लिरनाय जादों बे एथ' गाज्रि भाषाजों गारनायाव गैयालै नोंखौ फाग्ला हामालै बेखौ मा खालामनाय जादों बेलाय हामालै फंबाय सरखारनि बुस्थुखौ मा बुस्थु लायखो हामालै